जान जल्दी जल्दी ड्रेस पहन के आओ, जाना है हम लोग अभी। आजा आजा, इतना टाइम नहीं है मेरे पास। कैसा काटेगा डिजाइन जेंगो? ऐसे काटूंगी और ऐसे काटूंगी। पहले कौन काटा था आपका बाल? मुझे पता नहीं, ए, आपने काटा था। चलो अभी ठीक है। अभी हम लोग वाहन लेके जाएगा ना, ठीक है। इधर के लेंगे, साउल लेने के लिए जाएगा हम लोग। खाने के लिए आज कुछ भी नहीं है ना। ओके गाइस, हम लोग जाना है अभी दुकान पर। उसका बाल काटेगा है ना। ऐसा काटेंगे और ऐसा काटेंगे। Hello guys, ini kanen hande. Har di sini. Har di sini. Ya guys, ya namanya har di sini hai di sini. दाथ' मोनफैनायालाय जों बाजारखौ मोनफैबायमोन। दा बबे मोनसेयाव हानाय जायो नायलांबाय थादो लोगोफोर। दा जियाननि खानायखौ माबायदि डिजाइन हानो नागिरदों आङो। नोंथांमोनाथ' निस्सय मिथिखादो माबायदि जागोन दिनैनि भिडिअ'आव। माने हाख्ला हुख्लाल' आरो, माने खानाय हाख्ला हुख्लाल' जाखागोन। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना। यहाँ पे रखेगा ना? हाँ। चलो इधर चलो। अल्लाह भैया कैसे करूँगी? बहुत मुश्किल है यार। चलो। mulai वो बाल काटेगा। जल्दी जल्दी उठो। कैसा निकला पहले ना? पूरा काट दिया दोस्त। क्या डिजाइन काटेगा बोलो जियान? namanya जों खानाय हानसै आरो जियाननिखौ सोखाबाय आसोला। ये साइड साइड में पूरा काट देना और उसको रख देना जेंगो स्टाइल। जियान खावसेल' हानो नामा? खावसेल' हानानै ओमफ्राय खावसे दोनसै नामा बेलेग स्टाइल? खावसेलिम स्टाइलसो जाबायसो जियान। ओइ जाऊ जों माने खानायखौ हाखांबाय दा जियान दांदो। माने आंथ' हायाखै बारु, जियाना हाजाबाय। हिट नुदोंना एबार हिट नुदोंना जियानखौ? दा एसे सिंग्रा जालांसैनि जियाना रुटि जाया। चक्लेट जागोन आं नों दिनै चक्लेट मिथिबाय? Mudah-mudahan nuakan. Saya sedang dulu. Saya bawa mudah-mudahan deh. Boleh dulu. Coba video kena dapat deh. Dari sana bisa mana nuakan. Cuma dorong mudah-mudahan. Kamu salah. Sini juga ada. Ini dia pun saya suka. Mama aku dah hilang dia. Ya, apa soalnya dia punya pula ya? Dari pizza emulan nunggu nada. Nula makan mundiannya emulan nak. Pizza thang berai emulan nak makan nul. Wah mai berai ini menang gas bene ispun. Nul yang mensikan emulan nak ke. Amane is orang bukan nombawa. Puasa nu kalau beli dasi langsung.
Rồi mình là người yêu nó. Semuanya beda. Hello guys, man. Wah, malebra, alasan ke sana, Jan. Nih, Bangal beren kisi kemali ya, Jan? Hah? Bangal beren kisi kemana? di musiki. Aneh alasan dan sih. Alasan tan store nोंसोर दिनैसो खबर हरागारा फैबाय Bay kamu kenal lah. ओंखामा दामा मोजाङै बुंबायखौ Lagi ya. आलासियानो थानोसै दा ओमफ्राय बाबुमोननो ओंखाम होनो हानाय नंला आरो खबर हरागारा फैबाय ओमफ्राय दा आलासियाबो ओंखामखौनो संखांथारबायनो दा गारना थांनांसिगोन आरो जोंहानाव आलासि जानो फैदो बाबुआ दा मा जाबावगोन माबा होबाय जिलापि निमकि ओमफ्राय साहा होबाय मिथाइ होबाय दा इदिनो जाना थांनांसिगोन आरो ओमफ्राय मालाबा फैफिन दे बाबु दे ओंखाम मोनजालासिना आखासेनो दा बिफायाबो खबर गैया बाथि गैया खानाय हानो फैनाय बाजिनो लाना फैखादोनो नै Alasan जानो फैबाय गैया दिनै आलासि जानो थानोसै बिसोरो ओमफ्राय सोलाबदों थांफिनसै आरो दा थौ जोंबो थांसै Hai. दे थांदो दे बाबु दे Ah, दा जेबो मोनजाला नोङो मा खालामनो guys, je ani mana berdan sih, bejong berdan sih. Ila sekarang sana nggak ada kalah kontongan. Boleh je. Sulah. Tangsi. Boleh deh. Ani mana tambahkan sih nah? Oh, Beri mende, ani lanu langsung ini ada. macam mana? Hasil nggak deh. Hasun ya? Buron be. Hasun karbo belai beja nah. Itu guys, jom tangbiannya. Mau orang mana ni mana pula mana alasan ada. Kamu ni biarnya kondo zalai sebab Mai habian deh. Sudah bamayan sumedong aneh lang. Ilmu lagi. Oh deh. Mane जोंहा दिनै जियानखो बिमानि लानाव लाना थांदोंमोन आं आलासि जानो खानाय हानाय बाजिनो सकनिफ्राय ओमफ्राय बिसोरबो दा माने आलासि जानो थांनो माने खोन्थाखाबायमोन ओमफ्राय जोंबो बिदिनो खबर होआबालासिनो थांबाय नालाय ओमफ्राय जेबो जानाय लोंनाय बिदि खालामासै जियानो जा जियानखो खेबसे बिमानिमोननि न'आव दिन्थिनानै फैबाय आरो मालाबा सम लाना थांफिनसिगोन ओमफ्राय जोंबो दा नै न' फारसे थांगासिनो Hello guys, जों दा न' मोनफैबाय. Abe kemana ya? Abe! Abe! Bobek dong, bra. Aku bra abe dong. Ini. थ' गाइसमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायना बोरै मोनखो एसे कमेन्टफोराव खोन्थाहरलायबानो जाबाय